Hello everyone, welcome back to my channel. Boy khub angni channel ro borne baone thabai. So guys, dini जोङो Nalbari or Rashmela नायनो थांगासिनो. So नोंथांमोना मोनथिखायो Nalbari आ मोनसे famous Rashmela नि थाखाय. So बयबो excited दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं फारि-फारि खोन्थालांबाय थागोन. Imagine video बनायाखै नालाय सेन्टेन्स खोना So guys, जों दा थाबायलांगासिनो उनथिंजाय साथामसो एक्टर दोङो ओमफ्राय बिथिंजाय रजे ओमफ्राय जों थाबाय थांगासिनो तारमाने न' पार्किं आरोना पार्किं खालामदों सो एसे गोजान जायो आरोना 1.5 किल'मिटार जागोन सो जों थाबायना थांसै गारि लांबाबो उपाय गैया बिकज मस्त ट्राफिक जायो आरो सो नोंथांमोना नायलांबाय थादो जानो गोनां सो नोंथांमोना फारि-फारि नायलांबाय था ओरैबायदि बिउटिफुल डेकोरेशन खालामदों आरोना नायनानै ओरैबायदि पिस मोनखायो आरोना सो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो नायनो गोसोबा नायफैनो हागोन सो 19 सिम सोलिगोन 19 आव लास्ट आरोना guys really beautiful zero night are ekdom bar happiness peaceful so guys नोंथांमोना नायलांबाय था फारि-फारि आं खोन्थिलांबाय थागोन नोंथांमोनाबो फैनोबा फैनो हागोन 19 नभेम्बर सिम सोलिगोन बे रासमेलाया आरो 15 आव जोंना बलिउडनि सेलिब्रिटी हेमा मालिनी फैगोन होननानै आं खोनादों but not sure so नोंथांमोनाबो नायफैनो हागोन आरो गोबां बेफोरबायदिनो बिउटिफुल डेकोरेशन आं नोंथांमोननो so guys नोंथांमोना नायलांबाय थादो आरो अन्नानै आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार
जाखांबाय गाइस दा आरो मीना बाजारथिंजाय दावबायलांनोसै मीना बाजारखौ एसे नायना फैनोसै मेंबाय मा खबर डार्लिं मा खबर बिथांमोना जोंनि बडिगार्ड बिथांमोना आथिं रेवजोब्बाय बेनिखायनो ज्लं स्लं स्लं जनानै दङ ना खिनो ओंखारदो इमान हेन्डसम हेन्डसम दायो भाइरेल जासिगोनलै So guys, जों फुजाखौ नायखांबाय ओमफ्राय जों दा न'आव थांनो नागिरदों